हेल' लोगोफोर मादैया नै दिनैहाय बिराद मोजां ओंख्रि जानो नागिरदों दाउ रेजेक्ट दे बाहाय दाउनि आमाय थुखुल दं मैखुन दं गांखङा खिन्थु लकेलसो लकेल गांखंखौ गोथाव मोनो ओमफ्राय नै दाउ खिथु ओरैबादि साइसखा नै दाउ खिथुआ बिबु दं गांखं दं बिगुरबो कयेकथा लाबोदों गासिबो मिक्सार जोब नै बिगुर बेखौ दिनैहाय बिराद मोजां एवनानै जानोसै मादैया फैसा गैयाहाय बेखायनो बिदिखौसो जाबाय मालाय सैमानोसो होयो जोंहा ओमफ्राय सैमा गैया नालाय मानसियानो जायोहाय सामब्राम गुफुर मस्ला देनाय दंखाबाय दै होखाबायहाय हलदिया संख्रि बानलु बरिया साइस जाखाबाय नै ओमफ्राय नै लोगोफोर टमेट' एसे हाना होनोसै आङो गोथाव मुजिनायनि मेजेम सोबनायनि खैसिब खैसिब जालायथारथोंसै बेजोंनो जागोन नालाय ग्रेभि खालामलायनानै जाखानोसै मादैया गोजा गोजा टमेट' होनायाबो आराम गेब्लेबाय लोगोफोर दै एसे होखांखाबाय आं आरो दै होबावनोसै दै होनानै रानखांबाय भिडिअ बानायनो बावलायलायदों ओमफ्राय दै होबावबाय जा मेजेम ओंखारखाबाय संख्रि साखिनानै खांसै जि मेजेम फोरानबाबो रानला बिदिनो ग्रेभिजों जानोसै मोनबाय दे जानोसैलाय लोगोफोर मादैया ओमफ्राय दाउआथ' मिक्सार रेजेक्ट जेबो ओंख्रि गैया टमेट' एसे हानानै लाबाय ओमफ्राय बिनि ग्रेभिजों जानोसै लोगोफोर आयै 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 दिनै सोर सोर जानो मुगैयो बिदिखौ दानायथ'सै आरो आं दानायसो होनखायो गलांलायबायहाय दाउ खिथुआनो गदों नै लोगोफोर दाउ खिथु दाउ बिगुर दाउ बिबु गांखं गोथावानो जाब्रेलायनायसोहाय टमेट' एसे होस्रोलायबावबाय खैसिब खैसिब बिराद गोथाव जाबाय बेदरा होखावथारनोसै दा दाउ गांखङा लकेलसो लोगोफोर
말라왔다. Gerang-gerang matanya taptan nih kita nak. Tàu bê đồn nè, mà tàu sớt sẽ cứ thôi xin ná, cầm không cứ thông một nè, cầm không á, còn không, lúc khéo cầm không, ở chính cái lắp cả xe lúc khéo cầm không cái lắp bằng cái quay lan nè. Isi mabalapa bikut puilan nami jam dungan lain ya. Tau kistu aku puilan so. Bikur apa menai labdang. Puilan bikur menai lapa. Bibu kum paglatan krep tu je bibu ko orin chodeng sibe on tawa. Ombrak 100 takan lobon bedora aja bursa 100 takan ini bursa membawa reject kue pemperenang mojang berbatu kain pisah air naik begitu kejalan kok deket si air kelap-kelap itu datang pisah dah jangan itu bi mudem babu bi ini mà reject qua vì cái ăn reject có sự thông một cái ăn là say nấu sẽ nấu vào tàu khô tàu càng không hay thì mìnhจะbảo rất mới rằng nè thì tôi có bảo làm mới rằng mà lwgwpwr là thông được con jabai